सौफैबाय फाइनालि बुसा जयन्ती नायदो जायगाफ्रा ओरैबायदि हाजो हाला समायना हट्स नै बेजों बेरायनो हागोन बे गारिजोंनो। हेल' लोगोफोर, आंनि भिडिअ'आव बयखौबो बराय हरफिनबावबाय। भिडिअ' लाबोयैया साननै सानथाम जाबाय, ओमफ्राय दिनै एसे बेरायग्लांलाबायनो सानदों। ओमफ्राय फिक्स जायाखै दाबो बबेयाव थांनाय जागोन। ओमफ्राय दा बेखौनो देखायनोसै आं, दा नायबानो जाबाय बबेयाव बेरायनाय जायो। जायगाफोरखौ एसे देखायनो नाजागोन आं, जोंजों लोगोसे नायलांफादो। होमबा थौदो लोगोफोर। दाबो सहैया जोंहा लोगोफोर, लामा फारसे आवगायगासिनो दं। ओमफ्राय बबेयाव दाबो जायगाखौ मोनहैयाखै, बबेयाव थांनो डिसाइड जाथ'वाखै। दा सहैयोबा मिन्थिसिगोन मा जायगायाव जों थांगोन बेखौ। दा नै गारि सायावनो दङ, लामा लामा हान्थिगासिनो दं लोगोफोर। दा जायगाफोरखौ एसे देखायनो नाजानोसै, नायलांबानो जाबाय। फैयै फैयै फैनानै जों बुसा ना बक्सा होनो बेवहाय सफैबाय, बेंगलजोंहाय ओरै हाजो। ओमफ्राय दा जोङो मोनसे मम' दखानाव दंफैयो, बिराद गोथावनो बिनि मम'आ, ओंखायनो मम' जाग्रोनानै लाग्रोनो सानबाय। ओमफ्राय जायगाखौ नायदो दा मा এটা দিয়ে দে 100 টাকা প্লেট দেন ভাই। 20 টাকা কয় পিস হবে? কয় 8 পিস হাফ করে 11 টাকা বানাইতে লাগবে আলাদা করে। হ্যাঁ দেখলাম না জানছি না কে বানাই দে কয় প্লেট? সারিটা হ্যাঁ 4 প্লেট মম' जानोसै जोङो। ओमफ्राय बुसायाव बेरायनोसै आरोना, बुसा ना बक्सा। जोंबो दिनैसो फार्स्ट टाइम फैफेरदों, ओमफ्राय नायबानो जाबाय। दा जों ओरैनो सोरबा बिराद बरिया मम'नो, सोरबा जाफैनोबा आं एसे जायगाखौ देखायनानै होनो। ओरैनो मम' दखाना जों बावनो जागोन। नायदो लामाफ्रा। जोंना ब्र'आ बेनि सिङाव फैदोंमोन जोङो। बेफोरनो जायगाफ्रा। ओरै स्टेसन दं बैयावहाय। सुबासो सफैग्रोबाय एडभान्स लोगोफोर, सुब लोंग्रोनोसै। नायदो मम'आ सफैथ'वाखै दाबो, मम' दखानफोरखौ एसे नायना लाखा। बेफोरनो मम' नै सफैजेनबाय मम'फ्रा। चिकेन चिलि मम' नै बावहाय मोनजाफैगोन बुसायाव फैबा। बरिया जाग्रोनो लानोसै जोंबो। बुसा फैयोबा नै लोगोफोर ट्रेनजोंबो फैनो हागोन। ओमफ्राय नैबाव स्टेसन दङ, ओमफ्राय राजा बादखावानो स्टेसननि नामा। ओमफ्राय जायगाफ्रा बेनो आरोना, बिराद बरिया। नायदो बिराद मोजां, जोंबो मोजां मोनफैदों। नेचारेल जायगाफोरखौ नायबानो जाबाय। लामाफोरखौ एसे दिन्थिना होनां, मालाबा फैयोबा एसेबाबो नायनानै लामाफोरखौ सिनायनानै फैनो रोंनाय बायदि। ओमफ्राय जों नै बुसा हाबबाय एबार। बेनोसै बुसाना बक्सा। जों दिनैसो फार्स्ट टाइम फैदों, नायबानो जाबाय। नैबाव एन्ट्रि जागोन, बेवहायनो एन्ट्रि खालामनांगौ। दा ससेयाव देखायहैनोसै। मेन गेटआ नैबेनो, नायदो गेटखौ। जों थांगासिनो दा हाग्रा हाग्रा, हाजो गोजौ, हाग्राजोबखा जेरैथिंबो सारिगिदिं। नायदो लामाफ्रा बिसोरनोसै, बिराद बरिया। बयबो फै, बेरायफै। सोरबाफोर नायनो गोसो जायगाफोरखौ जों नायनो गोसो जादोंबा। जोंबो दिनैसो फार्स्ट टाइमखा। जयन्ती सौफैबाय बुसा। दखानफ्रा बेनो नै बहाय दखान दं, एसे फिसानो बाजार बायदि। ओरैनो जों ससे थांबानो मोनबाय आरोना, बे लामाजोंनो। फैनायनि लामाया ओरैहाय SSB केम्प दं बैयाव ससेयाव। सौफैबाय फाइनालि बुसा जयन्ती नायदो जायगाफ्रा ओरैबायदि हाजो हाला समायना। हट्स नै बेजों बेरायनो हागोन बे गारिजोंनो।
बुरिया नै जायगाफ्रा नायदो एसे देखायनोसै जायगाफोरखौ हाबाब हाबाब ओमफ्राय बे हाजो गोजौआवनो गाखोहैनो मोनो बुरियाथार बेरायफैनो हागोन जायगाफ्रा नै मोजा नायदो थाफैनोबो हागोन हर थाफैनायनिबो केपासिटि दङ बेवहाय हमस्टे नायदो दाथ' सफैबाय बिराद मोजां मोनदों जायगाफोरखौबो नायदो उनथिंजाय आयौ हमस्टे नैबेफोरनो हमस्टेया गासिबो हाजो सेरावनो मोनजोबखायो उनजों नाय ओमफ्राय गासिबो जोबखा जेराव थानो गोसो बेयाव थानो हागोन बेरायफैनो हागोन हर थानानै बेरायलांनो हागोन गोसोबायदि आरो नै सारिगिदिं नाय उनथिंजाय हाजोजोब गासिबो नायबानो जाबाय बिराद मोजां आरोना जायगाफ्रा बिराद केपासिटि मोजां दं ओरै बावहायनो एसे फट' थट' लालांसै माब्लाबा सोरबा फैयोबा फै लोगोफोर बयबो बेरायफै नायफैबानो जाबाय सारिगिदिं बिराद बरिया जोंबो दिनैसो फार्स्ट टाइम फैदों बेफोरनोसै जायगाया नायदो हाजो गाखोहैनोबा नैबे गारिखौ लानानै बेरायहैनो हागोन फै बयबो बिराद बरिया नै न'फ्रा थाग्रा रुमफ्रा मोजांथारानो नायदो आरो लोगोसे जायगाखौ समायना नुनानै लाइक शेयार साबस्क्राइब खालामनो दाबावला दा थांफिननो ओंखारफिनबाय लोगोफोर दा बेनिफ्राय न' फारसे थांफिनसिगोन ओरै नायदो जायगाफोरखौ दा देखायलांबावनोसै 200 थाखा केजिनि बायना लाबोबाय 200 थाखालाय 100 बेसेबांबाल'सो 120 थाखा केजि बुसायाव जोंनावसो बिराद दाम